हाजोआव बन लायनो थांनो ओंखारदों लोगोफोरा संजानो बन गैयानो ओंखायनो हाजोआव बन लायनो थांनो नागिरदों जोङो ज'नो साब्रैजों ओरैनो थानो बारादों नालाय ओंखायनो लोगोफ्राबो लेंफैबाय थ' थांनोबा होननानै ओंखायनो आंबो थांफानो नागिरदों आरो बेरायथावथाव बिसोरो बन लाबोगोन औवा बन आरो ओमफ्राय आंबो नांगौ आरो औवा सेरे गोलाव मोनो नालाय हाजोआव ओंखायनो बेखौ लाबोफागोन आरो औवाया दान्दा खालामबो जि मोजां खालाय साइजथार सेरेनो हाजोआव मोनो आरो जा बरिया दान्दा बैग्रि दान्दा माबा माबि दान्दा बुस्रिनानै जानो थाखाय आरो फिसा औवा हाथाय ना मा होनो इदि आरो ओंखारबोबाय नै साब्रै हाजोआव बन लायनो थाबायगासिनो जों मोनाखै दाबो मोनहां जाथारबाय हाजोखौ नुहुरहांसै फैगासिनो आं इयायनो हाजोआव नै इयावनो लायगोन जों नै खासि बिबारा जि मोजां दा बेखौनो खानानै लांगोन जोङो न' सिबनो नै जा मोजां हा दानबाय नै बनखौ आसोलफ्रा फैद' दानफैद' बना दानगासिनो आसोलफ्रा नै बनखौ जि मेरला दाननानै दोननाय जि मेंबाय आङो हाजोआव गोजौआव थिखिनिथाराव फैनानै दसे जिरायनानै थानोसै जि मोख्राबो दंसोगारो आयु बारखौबा गिलाय लांसैलै आंहा मोख्राखौ जि गरम दानबाय दानगासिनो नै आङो बेखौसो लाबाय नै हासिबानो गोजौआव गाखोबाय आङो खस्थ' मस्थ' ओमफ्राय गैया मोनासै आङो दान्दाखौनो दुखु जाबाय आं मोनिखाय जानो खासिबारियावसो मोसानो लुबैबाय आङो खासिबारियाव हायदै ओंखारलांनांगौआसो खस्थ' मोनसिगोन दा जानो गाहरगासिनो नै गनखौ हाजोनिफ्राय गाख्लायहरदों फुंलायबाय नै लाबोगासिनो मोनासै आंहा खाफालानो गाज्रि औवाखौ दाननो मोनासै गोजौआवसो नालाय औवायानो नै गोजौआव दंमोन मोनहाहरा अन्थाइ गोजाथार जिनि अन्थाइया जा गिदिर हांगार आयु हासिबा बेहायबो खालामनो मोजांथावथ' इयावसो मेरला ने बन लांनो फैदोंमोन बनखौ एसे मोनबाय आरो ओमफ्राय आंनो औवा नांगौमोन नालाय ओमफ्राय औवाखौनो मोनासै आङो दाननो हायासै गोजौथाराव नालाय बेखायनो आं औवाखौ दाननाय जायासै आरो बिसोरो बे दानखानाय औवा राननाया बेखौसो लादों अर जरायनो होननानै ओंखाम संजानो होननानै गेसखौबोथ' सोबाय थानो हाया भारासो थाफैयो नालाय दानगासिनो नै थांसै दानखांबाय थांसै जों न'आव नै लाबाय बनखौ सोबाय थिखो जेनबाय नै आसला थिखोबायबो नै बेहा लाबाय आसोलफोरा फानहैसै नामा आयौ बनखौ हो फानहैसै ने फैसा मोननाय बायदि नै सानफ्रामबो लांफैनांसिगोन फैसा मोननायनि फाननो नै सानैबो लाबाय आं लायाखै बनखौ मानो होनबा आं बनजों संजानो बायो बेखायनो गेसाव संजानो मोजां मोनो ओंखारबोबाय फैबाय जोङो ओंखारबोनानै थाबायगासिनो नै न' सिबनो जारु लादों आं न' सिबनो होननानै हासिब खर'आवनो खर'आव लानो हागोन नोङो आयु दोनथ'बाय नै थिखोनो हायैनि हायाव गारजाबनानै दोनथ'बाय नै मेंबाय दसे थाथ'नोसै हाजोनिफ्राय फैबाय जों गाहायाव न' मोननोसै हाजोनिफ्राय फैयै खाथिसो बारा गोजान नङा आरो रावखौ खेबाखै मोनफैबाय जों मोनफैबाय